बे रेलवेयाव मावदोंमोन बेसेबां सनाव होनदोंमोनलाय 83 आवहाय बे रोंनोहाय बेसेबांसिम लाया टाइम सानसेन रोंदों ने आस्सा ओमफ्राय नोंनि गामिया बुंखा साम' दैसायावनो नै बिनानावनि न'आ साम' दैसायाव नै बेवहाय सासे आब' फैदों नै दिनैसो सिनायदा र' आब' नै आब' माने बिनानावसो जागोन र' ओमफ्राय मालानिफ्राय सालाया बिनानाव मास मोनथामसो जाबाय बेखौ गोदान लादों ना सेकेन्ड हेन्ड लादों गोदानखा ने आस्सा ओमफ्राय नों बेखौहाय रोंनोहाय बेसेबांसिम लाया टाइम सानसेन रोंदों ने आस्सा ओमफ्राय नोंनि गामिया बुंखा साम' दैसायावनो नै बिनानावनि न'आ साम' दैसायाव ओरै एसे एरायदो गारि फैबाय नै बिनानाव बेबायदि आरोखि ना नै ओरैबायदि फिलफिलि गारि सालायो आरोखि ना जोंनि बर' मानसिफ्रा बर' हिन्जावफ्रा ओरैनोसो माने खामानि गैया होननानै हौवाफोरखौहाय माने खामानि गैया माया होननानै हौवा मानसिखौ न'खर गारनानैबो खारलायलाङो खिन्थु बेबायदि ओरैबायदि मोजां बिजनेस बियो नै गारिबो फिलफिलि लानानै सालायनानै जानो हायो दा बिनानावा सानसेयावनो रोंदों होनदों नामा आस्सा सानसेयावनो रोंदों ओमफ्राय बिबोनाङा मा खामानि मावो आस्सा बेखौनो सालायो ने फाला फाला ओमफ्राय दा नों बेखौ सालायना बबाव थांगोन आनारस बागानबो दङ ने ओमफ्राय बे बाबु ने फिसाला दा फिसालाङा आस्सा माथो जायो बेखौ बिसौसो सरि बिनानाव माने उन्दै लानायखाय माने फिसाला सानफ्लांदों माने बिसौसो जायो आरोखि ना बेखौ ओरैबायदि मोजां दा नै बेबायदिनो फिलफिलि सालायनानैबो जानो हायो न'खर खुंनानै जानो हायो अनेक रोखोम खामानि मावनानैबो जानो हायो आरोखि ना हिन्जाव मानसिब्लाबो माने जोंनि बर'फ्रा बिदि खामानिखौ मावनो नागारै ओरैबायदि फेसिलिटि फुल फेसिलिटियाव थानो मोनब्लाबो खायसे बायदि हिन्जावफ्रा आइजोफ्रा माने न'खर गारनानै खारो दा बेखौ गारनानै खारस्लायस्लाय माबा मोनसे हौवाजों रायलायनानैब्लाबो बेफोरबायदि खामानि मावनानै जानो हायो आरोखि ना स' सोंनायनि फिनखौ होनायनि थाखाय थेंक इउ स' माच सिस्टार गोजोननाय थाबाय दे जाबाय थांदो ओरैबायदि आरोखि ना नै नायदो नै बेबायदि फिलफिलि सालायनानैबो जानो हायो आरोना नायदो नै ओरैबायदि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नैबे मोनाबिलि समाव जासिहरग्रोनानै थ' रायजो राजा नोंथांमोन आङो दिनै मोनाब्लाबो मोनसे भिडिअ गोनां बानायनो सानदों दा नैबे जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुरनि खाथियाव थानायनो साम' दैसा गामि दा 1 नाम्बार ने एक नाम्बार साम' दैसायाव आङो दंफैयो ओमफ्राय दा आङो बेखौहाय बिहाव सोमोन्दो जायो ओमफ्राय दा बिहाव सोमोन्दो जानायलाय दा एसे रायलायफ्रामै एसे माने आङो माबायावहाय सोंनानै लागोन दा आफाया सिगाङाव बै समावहाय माने 173 थाखानिबो मावबोदों होननानै आङो मिथिनो मोन्दों दा आफा नोङो मा सनावहाय रेलवेयावहाय खामानि मावनाय जायामोन 83 ने ओमफ्राय 83आवहाय 83नि मे मासनि फार्स्ट बिदियावहाय ने ओमफ्राय ओरै एसे ओरैहाय नायलाय आफा ओरैहाय नाय ओमफ्राय दा ओरैनो नोंनि मावनाय समावहाय बै समाव रेलवेयावहाय खामानिया माबायदिमोन जेबो नङामोन खामानियालाय सरखारनि दा मालाबा एसे मालाबा माबा इन्जिनियार डिपार्टमेन्ट दा सहजालाय सहजमोन ओमफ्राय नोङो मा मा खामानिखौहाय मावनाङोमोन बे रेलवेयाव थानाय समाव बहुद खामानि मालाबा मेचिन सालायनांगौ मालाबा लाइनावहाय मानांगौ साइकेल बसायनांगौ मालाबा मेचिनजों फिटिं होनांगौ मालाबा माजों पाइपजों थांफानांगौ गलियाव बिदिनो ओमफ्राय मालाबा माबा सिगनाल लानानै लाइनावहाय माबा थाबायनांगौमोन हाथुरा लानानै गेलेनांगौमोन गाजा माबा हाबि गनायखौ बै ओरैनि माइल माथा ओरैनि माइल माथा बे ट्रेनावनि साबि गलायनायखौ दोसोयोमोन
आस्सा दा माबा बिनिफ्राय बहुद बेल' नङा बहुद खामानि दं जोंनिया बिदिमोन ने माबा हास'नाय लहा हास'नाय साइथिंखौबो हास'लायनानै बोनानैहाय बोनानै साइथिंखौ फिट खालामनाय लाइनाव फिटिं खालामनाय आस्सा नाना रखम इन्जिननि डिपार्टमेन्ट नालाय नाना रखम ओमफ्राय माब्लाबा समाव मेचिनबो सालायनांगौ नोङो माब्लाबा समाव आखाइजोंबो बहुद खामानि माने खामानिया मोनसेल' नङा बेबायदि माने बेखौ मावलाय बेखौ मावलाय बेखौ मावलाय ने ओमफ्राय हरावहाय नाइट दं इभिनिं दं मर्निं दं बेबायदि टाइम लायै लायै ने सोलाय सोलाय मावनांगौ जायो हरनिबो डिउटि साननिबो डिउटि माने बे माने थिए मोनोमोन ओमफ्राय गारि गोग्लैब्ला एक्सिडेन्ट जाब्ला गोग्लैब्ला बेयाव जों थिए मोनगोन नोङो बे 83 सनावहाय मावनाय समावहाय नोङो हाबा जाखाबायमोन नामा आफाया हाबा जानानैसो होजोंहाय खामानिखौ मावहैदों ने माने आं सिगाङावनो इलेक्सन अफिसावहाय नाम होना दोनखादोंमोन ने ओमफ्राय उनावहाय फैबाय इन्टारभिउ हैबाय ओमफ्राय बर्डनाव सिलेक्ट जाबाय बहुद गोजोननाय थादों आफा नोंखौ दिनै फार्स्ट टु फार्स्ट लोगो मोनफैबाय न'निबो जाबाय खुनु जुग सिनायामोन बिराद मोजां मोनसे खामानि सरकारि रेलवेनि खामानि मावनो मोनैनि मानसिफ्रा बहुद नागिरनो दा नोङो बे खामानिखौनो गारनानै फैदों ने गारना फैनाय बायदि जाबाय खिन्थु आं उनावहाय माबा आंनि मावनांगौ खामानिखौ आं गासिबो मावजोब हैफिनदों आस्सा दा आंखौहाय भलन्टियार हिसाबैहाय आंखौ माबा होनो गोजोननाय थाबाय आफानिसिम बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय लाभ इउ अल गाइस उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन थेंक इउ